Kaketai bainu ya farma tongke mana nungle kaito ni amri ya kuai bainu ya farma tongke mana nungle kaito ni amri oh takucha Ini media ni bukan mabasa pulka. Ini yang 6 tarik September 2024. Ini fungnisimi yang biaskai South tai gumutiwo. Laitanai ti kotora derao klaijak. Kebo nok nukun kumaka, kebo bihi gusa kumaka. Kebo ba masa mana yang itu mereka, omong hai kenawino, seng wilayah ni simina seng sengka, bisa sekali cini kumulun, amca ini cini jara सरकार नि सेबुक खाइ तंगाय रक सिनि एडिशन स्पेशली टीएफ रक आबनि लगे लगे आं तंग साकबाय थां ईएम एडुकेशन सिनि एमडीसी तंग गणेश बाबू सिनि एक्स ईएम तंग सिनि जतनसे सिनियर आता सिडि रुपिनि अमा एकलाय सिनि टीएफ रक न तुयै बरनि जे कन्ट्रिबिउशन जे जों किसा मिसा जे रिमाइन्ड बाय जों तिनि पुइलाव लुख्रा देबिपुर आरो खरकाम चिनि साकमा सम्प्रदायनि चिनि बरक नुखुं काइसेन खरकाम थैथांगा बरनो थाङै जों किसा मिसा याफारका माइरु माइखा याफारका आबनि लग लगे आगानाय गिरिनि नक बायजाग्र न बसुं सुबाखा आबनि यागल जों थांगा यांगो गारदांगो थाङैनाय
লাই थांनायाव 22 तारिखआव जे सारवा काख्लाय जे थैजांनाय रखनो बंनि सिमालांगो जों थांगा बंनि नक नायखा आरो बाहायनो बेलाय खेनो वाना मासिंसा चिनि बर' रक आरो बाहायनो जों थांनाय प्राय 19 परिबारनो जों रां फैसा रिमाया फानाव माइरं माइखा मैखेतो ताई ओ थैजांनाय नु खुंनोबो जों जा माने जों खकजा खंनि जों जर माने आबो जों रिबि कापका आबोनि परे जों थांगा यांगो सालथां मनोवो आरो बचिनि बर' गोबां मा शरणार्थी तागो तंबायखो आरो थाङै जों मा केनो सुबाखा गे तिनि जों पाइथागो मो दागमुरा वाइ मुरा बिसि मगा किल्ला ब्लक ओंखाय मो बागमा विधानसभा केन्द्र अरबो हायनो जों खोनावै चिनि बरं गोनां सीएम साहेब बाय आं मियानो जगाजग खायखा जों तो आइंगो थाङै दङ जोंनो किसा लोकेशन सारि गाबो लोगो लोगोनो साका सामने परे ओंखाय तिनि चिनि ताव जे जुनाली चेयरमैन जुति जमातिया बाय जगाजग खायखा बो बोसा सरे मियानि थांगा चिनि ब्लक प्रेसिडेंट बरं गोनां ताव कताल सुबुत कुमार जमातिया बाय ताय बिनि लोगि सम ताय चिनि लिडार्स रक भाबिका एगमा हायखायनो जों पाइथागो जों अर तिनि बरनो जा माने 27 ता परिबार न किसा कानजांनाय बा चिनि चाजांनाय मानि लक जों किसा रिखा थिनांगोबो जों अमा हायकेनो रिनानि बागै जों सायथनाय बिसेस के चिनि खमुलंनि अमा कायसा यूनिटी हायिं तंखा कायसा एसएसजी ग्रुप हायिं तंखा आं तिनि नंनि बिसिंथि आं तिनि कयना मुसुङो खा गोनां माया गोनां गोबां मा चिनि बर' रक दंगो साबाया नोंबाया साबाया नोंबाया केबो रां फैसानो थैमानि यागुला लगित लाङि मानिया किन्तु जों तिनि जुदि किसा मिसा जुदि कमा हायके याफार पाइखांखाय केबो नायबा भगवान ईश्वर सुनो अन्तत नाहारन आव माय खुइमा जरा किसाफाना माय बुथिफां खानि मान फाइका बिनबो कायसा बुमुंनाय गाबोन बागना जों तिनि नंनि मीडिया रं बिसिंथि कयो फाइदि सुबा फाइदि रि फाइदि रिनाय बरक बमान मांस दंगो जे बरक रिमाया तंगैनो रियांगा ब तेबसे बस बिपदस खालायो गाबोन बागना आं कयनाय फाइदि खा क्वार खा गोथार एवं एकदम चिनि तिप्रासा होनाय फाइदि बयनिबो साबाय बुसागा बुसक माया नांलाय तिनि तुइरि फाइदि इयाखा बयरि फाइदि इयाखा खातारि फाइदि कलम फाइदि गोबां मासरा रंनि बय खाता कलम क्रिका गाबुति रंनो जों जुदि चुबा फाइखांखाय जों चिनि बर' रंनो बंनि थिनांग कायसा कासाय माननाय जे लस जों गाबर तथाय किफिलिमैया हायपाना जों जा माने जों किफिलाय चिनि बुबाग्रा साव नगता तंदि थांदि जत्त जान एलाकायाव थाङैनाय निनि एलाकानि फाताराबो नों मानखाखाय थांदि चिनि जेतु वेस्ट आसि एफेक्टेड या यांगो बिसि एफेक्टेड नोंखा जार कारण जों दुमुर থেকে सुरुखाय जों मोटामोटी जे मानसा जों थिनांगो बाथाय कयेकदिन बिसिङाव जों आपति रखा फाइनाल बागै जों सायथलायनाय आं आसा खायो जों दा जारा तिनर फाइनाल बरनबो जार याफानाय रनबो अन्तत हामबाय मारो तिनि माइरुम रनाय तिनि दाल रनाय तिनि मसर रनाय तिनि बेरमा रनाय आक्रा रनाय रिनाय बरनबो हामबाय मारो अबत सायसुं नि बायतो फानमैया पालंखाय साल सायसुं गाबा सोंमैया पालंखाय साल अबतिनो जों सोंनाव नाव जों चिनि थिनांनो चिनि तावनि फाइनान्स रायरनो जों म फोरोंख्लायहाखाय बाहायकि बर फोरोंनायबा बर ताव मीडियानि जुग ताव फोन एंड्रॉइड फोन तिलायजांमा खलाखानाय साबताम खाय तामतां आवतिरो बुबाग्रा साव जे नक एकदम पूरा देमिसिं थाका बनो पूरा 3 रिजांनाय राज्य सरकारनो बसाका राज्य सरकार 1,20,000 नाय যারা হাফ নাবো হিসাব কইন রজাंनाय রাবার নষ্টংनाय রক খেতনি মাই নষ্টংनाय রক কেবনি তুমক তাওনে বন ক্ষয়ক্ষতিংখা আবর নব সরকার তাবো হিসাব কই তঙ্গ প্রায় 15,000 কোটি ত্রিপুরাও তাসক মানে তিনি প্রায় 1983 সালনি সিমি 83 একবার কতরংখা আবন পরে বুদয় 93 ওয়াইসাংখানা আবনি পরে অমখাই যত কত বনি ভাই যত সে বিসি ক্ষতিংা বুসক 15,000 কোটি रां खरसखा अ रां जुरि मांखांखाय जों प्रत्येक एलाकानि बान बायमानि लामा बायमानि ब्रिज बायमानि स्कुल बायमानि नक बायमानि जत्त किछु जों खायरि माने जों आसा खायो हामबाय किनि जोंरो गादां जे जागा जोंरो सैमुखा शान्ति बाजान आन्दार अर ताबो बर शरणार्थी दं अ जागा जों ताबो बुनर जे शरणार्थी थानाय टोटल 8 फेमिलि दं बरनो जों गामसा रिगुतो माइरं बेरमा मस थक सम अबायगि जों बरनो जों ताबो बालाय दं
moni bagai cinara ceng IM tech kormosari joton na tongo joton mil lain ceng ora head kelio moni bagai je tomoni ceng bon to pucok rite ri mai ana hepuna je man mani sini je farmo na no boro khat ho ya chaktan oba hakina sini boba ra ku chubai tong da chuba chuba hepuna oba kai sini jara ceng edi habang ponera boro joton na obono manchak chuba অবন কারাই বত হাই থাং সবাই কে ceng obono kare kaisa ceng yang Devipur Devipur butang pakai arah tengah bocor arah jarak je omak es hormat itu tengah bono cuma tahun pura cuma tahu tak kese jaga tanai cuma tu tu jaga sini arah cuma cini guide mana bagai lokal ni di daerah itu অবকা কি সরকার হাতে সবাই যাক nah মায়া aku misalkan ni aku pagi itu cuma misi misi coba lagi apa itu mana bisa ini government ni jadi saya hafal already mohon saya jadi sudah orang pernah cuma ada kayak pin dan aku tak ekstra nih jadi saya alada naiknya Rajya Sarkar tu naik ni tu kalau orang cuma parcel cini itu aja macam tu coba lagi hambai বেড়ানো হামবাই কারণ চীনের জায়গাও লাইখানে 22 তারিখে যে কথা হাত পাওয়া মানে জায়গা যত বড় চীন বুবাগরা বড় ফাই সব থাকে অস্পট ফাই না থাকে আবার কারে তিনি চীনে এডিসিন ইএম এডুকেশন ইএম স্যার রবীন্দ্র দেববর্মা এমডিসি গণেশ দেববর্মা ইগে খমালানি এমপ্লয়ি অ্যাসোসিয়েশন ইগে চীন লোকাল নি যত যে প্রমোথনি গডিয়াস তমেরো और जगह फाइव हाई ना हाई मैकुथम माइरं रिगनाय कांची रित्राक जत न बरक नि चुबा फाइखे आं एलाकानि बरक उङै जे अमा हाई बियालो तो बरक न चुबा माने बगाम बेलेके बखातो थका इनके जे बरक न चुबा जगनाय र बरक बेलेके बखातो थका बरन जे मानसा चिनि येमसर रां फुजे कलंका जे बरन जे नांगमासुक चुबा माया फनो जे बरने फारेते जे चुबा जगमा एलाकानि बरक जे चुबा जाने बरक बरक बेलेके खुशी हो जाती সরকারনি বখাতে লেবে সুসুবা জাকা সারো सरकारने बखकै और चुबाक माने हिते तो किसान समाय चारि जात माने आपन ताक बरक कुनो रां मायाको जे थैमानि बखरको करक्सन बखरको 4 लाख के रां मायना हिमानि आं तापक न बनो सुइ लाइका बरं सबर न ताक रां कुनो दाइर जग्याको ते कैसे वाना माइ के बर रां रजा कुनो बजाको नक तासिनाय नक ताना जागा खरि अबर बर साले जाऊ ते कैसे के ताबक बर जे डकुमेन्ट जतो हाबिसिङ नचलाइ जा रां पैसा गभर्नमेन्ट बेनिफिसियरी जे कोनो बा बेनिफिट नाना हिंके तो मिनि प्रपर डकुमेन्ट तो खाय नालाय ताबक डकुमेन्ट्स ना थानि से ताबक बर न तसिल पुन खाय रां सानजा दङ जे चोनो रां खाय एकना डकुमेन्ट माइ के बाइके सर्वाइवल खाने बर बारके सर्वाइव खाय त्यावन तै ताबक आं लोकल चिनि एसडीएम साबे कक सालायनाय के अमरन यागो बरन साका जाते अम हाइते मा जाता खैथो ब किसामिसे सरकार बन खाय डकुमेन्ट प्रपरली नामै बरन जे मान थाने मानथो है आं सरकार ना बकय অব ব কামি কালাই अब के ओसी त्रिपुरा कामी गाड्डा पंचायत चीनी शांतिर बाजार में बिल में पाउडर अब एक्चुअली तब हम बात तो माने का बिल ना निकलाई ना ने उकलागो इनके शांतिर बाजार को